खुलुमबाय एक्चुअली जोङो आबादारि बा आबादजों लोगोसे जोङो गाव गावनि जाथिनि जिथु सिबिथाव बे सिबिथायखौ लांनांगौ जे जों आंबो सासे बाथौआरि आंनि धोरोमाबो बाथौ आरो बे बाथौजों दिनैहाय जिथु नैबे बेवहाय बे मेलाव फैनानै जिथु बाहागो लानो मोनबाय आं गावखौनो गाव खोब गोजोननाय मोनदों आरो बेबायदि मेला जोंनि बाथौआ गोजौ जौलांबाय थाथों आं बेखौ आंनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय आरो धोरोमखौ जोङो जेब्लासिम खौसे फैनो हाया अब्लासिम जोंनि जाथिया आवगायनो हानाय नङा जों जाथिखौ आवगायनांगौब्ला धोरोमखौ खौसे लानांगोन धोरोमजों कर्मजों गासिबो राव बावजों गासिबो जुदि गोरोबोब्ला जोंनि जाथिया अट'मेटिक आवगायलांगोन आरो जों मावनाय दांनाय आबादनि बेलायावबो जों बेबायदिनो जों जथेस्थ' आवगायलांनांगोन जोङो मा खालामनांगोन जों ट्रेडिसनेलिखौ बावलांनानै साइन्टिफिकेलि थांनांगोन आरो साइन्टिफिकेलि थांगोन हय नाथाय दानि मुगायाव जिथु नुगासिनो दं रासायनिक पेस्टिसाइडआ जोंखौ गाग्लोबगासिनो दं जों जुदि इयुन जेनेरेसननि थाखाय जुदि मोजां खामानि मावलांनो सानदोंब्ला जोङो रासायनिक पेस्टिसाइडखौ खमायलांनांगोन जोङो गोग्गो निरुगि भेजाल मुक्त जोङो आबाद जेब्लासिम जोङो मोनजाया अब्लासिम जोंनि सोलेरा मोजां थानाय नङा गतिके आं बेखायनो बाथौ गौथुमजों लोब्बा थानाय गासिबो आबादारि लाइमोनफोरनिसिम आं खावलायनाय बेनो जे जोङो आबादखौ मावनांगोन जोंनि रां जौगाथायानो जाहैबाय गुबैयानो जाहैबाय आबाद जोङो शिक्षा सोलोंथाइखौ लानायनि उनावहाय शिक्षाखौ बबाव फोनांगोन बेखौ थांखि लानांगोन अकल शिक्षाया साख्रिनि थाखायल' नङा जों शिक्षाखौ लाखांनायनि उनावहाय निस्सय जोङो शिक्षाखौ मोजां सर्ट खामानियाव फोनांनांगौ बे फोनांनायानो जाहैबाय जोंनि कर्म स्किल डेभेलपमेन्ट जोङो जिखिजाया शिक्षाखौ लानानै जोङो मा खामानि मावो नोंथांनि मोजां मोननाया माखौ मोजां मोनो बेखौनो बिराद मोजाङै खामानिखौ बाहायबानो बेनो जाहैबाय गावनि लाइफआव साक्सेसफुला बेनो जाहैयो आरोखि बेखायनो बेनो जाहैबाय गावनि आथिङाव गाव गसंनो हानायनि क्षमताया बे स्किलनि सायाव थांगोन आरोखि जों नुबाय जोङो जुदि मोनसेल' बर'फ्रा मोनसेल' आबाद मावो खिन्थु दिनैनि थारिखआव जुदि माल्टि क्रपिं सिस्टेमखौ जुदि खालामाब्ला राङारि बिथिङाव जौगानाया सम्भब मा बुंगोन आंनि साननाया बेनो जे आङो प्रत्येकटा मेल मिटिङावबो बा आंनावबो जुदि स्टुडेन्टफ्रा थाङो आं बेखौ बुंखायो जे स्टुडेन्ट थांनायनि समाव स्टुडेन्टखौ बुंगोन आं जे नोंथांमोना दा बे परिबेसा शिक्षा लानाय शिक्षाखौ गोसो होथारनानै शिक्षाखौ लानांगोन शिक्षा जोबखांनायनि उनावहाय थांखि लानांगोन मा खामानि मावगोन खामानि मावनायाव जुदि बिफल जायोब्ला MA पास खालामनानैबो जेबो लाब जानाय नङा बे थांखिखौ सौहाथारनांगोन दा बेखायनो जोङो शिक्षा लानाय सात्र साथ्रिफ्रा जुदि शिक्षाखौ लाखांबायब्ला खामानि फोनांनांगोन सोरबा साख्रिया साख्रि मावबाय बेफार फालांगि मावनाय बेफार फालांगि मावबाय सोरबायाबा आबादाव थांनांबाय आबाद आं बेखौनो बुंखायो जे जोंनि बिटिआर हालामा आपलेन्ड जे ल'लेन्ड नङा जे जिखिनि ल'लेन्ड थायो बेखिनियाबो जोंनि थाखाय जानो थोयो माइआ आरो बाखि जोङो गासिबो रां खामायनो थाखाय मा खालामनो हायो फिथाइ सामथाइ सेरिकालचारखौ जों मावनानै जथेस्थ' रां खामायनो हायो जोंनि हालामाव बे जथेस्थ' सुबिदा दङ गतिके बेखायनो जों इन्टारक्रपिं मावनानै जों गोबां रां खामायनो हायो आरो बेखायनो साफ्रोमबो बुङो जे जों ट्रेडिसनेल माइनि सायावल' थायालासेनो जों गुबुन गुबुन आबाद मावनानै जों जथेस्थ' रां खामायनानै आंनि थांखिया जाहैबाय मा सासे साख्रिया जेसेबां रां मोनो बिजों समान आं माबोरैहाय आं आबाद मावनानै रां खामायनो हायो बे गाव गावनि गोसो गोरबोजों नाजानाय थानांगोन कम्पिटिसन जिहेतु मुगायानो आं बेखौ साफ्रोमखौबो सानो आरो बेखौनो आंबो सानो आरो सब समय आं बेखौ लानानै खामानिखौ मावगासिनो दं आरोखि फार्मार्स अर्गानाइजेसन FPO दानायनि प्रडिउसार कम्पानि दानायनि गेजेरजों आबादारिफ्रा मुलाम्फा जानो हागोन होननानै नोंथाङा सानो जुदि नोंथाङा जुदि बे फार्मा प्रडिउसार कम्पानिनि सायाव जुदि सोंलु सोङोब्ला आं बेखौ बुंगोन बे फार्मा प्रडिउसार कम्पानिनि थ्रुयै जथेस्थ' डेभेलप जायो नाथाय साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा निष्ठा भाबै मावनांगोन मानो निष्ठा भाबै मावनांगोन फार्मा प्रडिउसार कम्पानिनि कनसेप्टआनो जाहैबाय डाबल इनकाम जे आंबो आबादारि नोंथाङाबो आबादारि बयबो आबादारि बे फार्मा प्रडिउसार कम्पानियाव 400 500 300 बेबायदि थायो जे 300 जन फार्मारा जुदि खौसे जानानै जुदि जोङो जुदि क्वालिटि मेनटेन खालामनानै जुदि एक्सपर्ट खालामोबा
जथेस्थ डाबल इनकाम गतिके आं हारसिं खुथाब मावनानै मार्केट होसोनाया आंनि थाखाय पसिबल नङा गतिके जों ज' जानानै जुदि आबाद मावनानै जुदि जोङो मार्केट होसोयोब्ला जथेस्थ सहज बियो आरो बे फार्मार प्रडिउसार कम्पानिनि ओंथिखौ साफ्रोमबो फार्मारा बुजिनांगोन बुजियाल'सेनो जुदि फार्मार प्रडिउसार कम्पानियाव हाबसन होयोब्ला बेयो मिनिंलेस कारण फार्मारा फार्मारनि जायाव थाबाय थानांगोन बियो मोजां क्वालिटी मोजां प्रडाक्शन जेब्लासिम खालामनो हाया अब्ला बियो फार्मार प्रडिउसार थानानै मा खालामनो बिलाय बेहाय केटागरि दं आबादारिया आबादखौ मावबाय थानांगोन बेहाय बोर्ड अफ डाइरेक्टर प्रमोटर बेबायदि दङ बे केटागरि दं बिसिनि खामानिया मा बै जायगायाव थानानै बे खामानिखौ गोसो होनानै मावनांगोन आरोखि अब्ला आबादारिया जथेस्थ जौगाथाय दङ आरोखि आरो आं सानो दिनै बिटिआर गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ दिनैहाय फार्मार प्रडिउसार कम्पानि सायाव बहुत गुरुत्व होदों जोंनि बिटिआरआवबो साफ्रोमबो आबादारिया जुदि बेखौ निष्ठा भाबै जुदि खामानि मावोब्ला जों जथेस्थ डेभेलप जागोन आरोखि आंहा बेखौ फोथायनाय दङ आरोखि एनएसपिनि सायाव सापर्टआ नायदो बे जिथुनाखि रेट बे रेटआ रावनिबो पकेटनि बुस्थु नङा बियो आप डाउन जाबाय थागोन गतिके नों क्वालिटिनि सायाव नोजोर होनांगोन प्रडाक्टनि सायाव नोजोर होनांगोन क्वालिटिजों प्रडाक्शनजों जुदि बिनि दायित्वआ जाहैबाय सासे फार्मारनि दायित्वआ मा जानांगोन बे मोजां प्रडाक्ट खालामनांगोन मोजां क्वालिटि मेनटेन खालामनांगोन बिनिफ्राय मार्केटखौ बहा मोनगोन मार्केटआ दा नायदो रावबो डिपार्टमेन्टआ मार्केटखौ देखायनो हाया नाथाय फार्मार प्रडिउसार कम्पानियाव इयाव अपसन दंबाबो बहिरायजोआव बियो सुग्रोमहैनो रोंनांगोन बहिरायजोआव जुदि सुग्रोमनो रोङाब्ला बे फार्मार प्रडिउसार कम्पानिनि थ्रुयैबो मार्केट मोना आरोखि गतिके बेखायनो जोङो फार्मार प्रडिउसार कम्पानियाव थानानै मा खालामनांगोन जों लासैनो कन्ट्रेक्ट फार्मिंसिम कनभार्ट जानांगोन आरोखि जों प्रसेसिं ग्रेडिं पेकेजिं खालामनायसिम जों थांनो हायाब्ला बहिरायजोआव जों एक्सपर्ट खालामनो हाया आरोखि बेखायनो बेफोरखौ जाय जि केटागरियाव थादों बे केटागरियाव थानानै बेखौनो खामानिखौ मावोब्ला जों जथेस्थ फार्मार प्रडिउसार कम्पानिनि थ्रुयै जों डेभेलप जायो आरोखि अर्गेनिक आबादारि जानो हायो अर्गानिकबो हाहैगोन बेफोरबायदि जुदि जौथ भाबै दोलो नांनानै जुदि जों आबाद मावोबा जथेस्थ जोङो दिनैहाय सासे आबादारिया फार्मार मा होनो अर्गानिकनि कनसेप्टखौ लायोब्ला जों प्रथम लादो 1 बिघा नेक्स्ट बोसोराव लादो नों 2 बिघा नेक्स्ट बोसोराव 3 बिघा बिदिजों जुदि साफ्रोमबो नाजानाय थायोब्ला जों ट्रेडिशनेल अर्गानिकआव जों साफ्रोमबो थांनो हागोन बे खुनु बाधा गैया आरोखि दा बेखौ गोसो होनानै मावलांनांगोन आरोखि गिबियावनो नोंथांमोननि रादाब बिजों गासैनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय लोगोसे नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजोंनो दुलाराय बर' माहारिनिसिम जोंनि धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावग्रोदों जोङो लाइमोन आफादनि 8थि सावरायमा मेल लोगोसे माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि 7थि सावरायमा मेल बेखौ जोङो साननैनि हाबाफारि लानानै भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों बेयो मैया 11 अक्ट'बर आरो 12 अक्ट'बर दिनै बे साननैनि हाबाफारियाव खुब जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो हानाय जाबाय जोङो मैयायो सानजौफुनि 2 रिंगा बे 2 रिंगानिफ्राय जोङो लाइमोन आरो माइनाव आफादनि सावरायमा मेल मोनसे लानाय जादों बावहाय जोङो बाथौ धोरोमखौ बिथा खालामनानै सासे सुबुंथि दानाय बा सुबुंथिनि गियान दानायनि माखासे बाथ्राफोरखौ जोङो लानानै सावरायनाय जादोंमोन बेवहाय माइनाव आरो लाइमोनफोरनि बिबान बे बिबान आयदाखौ लानानै जोङो फुंखा सुबुं जों लानाय जादोंमोन मानव गेदेर डक्टर दिपाली केरकाटारि लेङाइ बिबुंगोरा बर' बिफान BH कलेज हावलि बिथांखौ आरो लोगोसे मोनसे आयदाखौ जों लाबावनाय जादों बाथौ धोरोम सिबिनायाव बर'नि हारिमु आरो आसार खान्थिखौ संरैखा खालामनाय फुंखा सुबुं महरै जोङो मोननो हादोंमोन डक्टर दुलेन बसुमतारी लेङाइ गोरायुं सालबारि फरायसालिमा बिथांमोननि जि बेसेन गोनां बिबुंथि बेनि गेजेरजों जोङो जोंनि लाइमोन आरो माइनाव आफादनि गेजेराव बा जोंनि समाजारि बिथिङाव जोङो धोरोमारिनि गियानफोरखौ जोङो होनो हादों होननानै सानदों आरो सासे बिमा बा जोङो लाइमोननि दैदेनगिरि जानानै जोंनि माहारिखौ बोनथुमनायनि बिथिङाव जोंनि उन्दै फरायसाफोरखौ धोरोमनि मोनसे थार लामाजों लाबोनायनि बिथिङाव आरो सासे जोनोमगिरि बिमा महरै गावनि जोनोम होनाय फिसाखौ मोजां लामाजों दैदेनलांनायनि बिथोराव आथिखालाव जेरै मबाइल नायबाय थानाया बांद्राय गाज्रि मोनसे लामाजों फैदों दा बेनिफ्राय जोङो माबायदि बारग'नो हायो बेफोरनि माखासे बिथिंखौ जोङो गेदेमा फुंखा सुबुं बिथांमोननिफ्राय जों मोननो हादों आरो दिनै खुब मोनसे मोजां
लाइमोन आरो माइनाव आफादनि गेजेराव मोनसे मोगा-मोगि सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो लाबावदोंमोन। बे मोगा-मोगि सावरायनाय हाबाफारिनिनो फुंखा सुबुं महरै जोङो गेदेमा आलासि बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। कटन मुलुगसोलोंसालिनि इंराजि बिफाननि मुस्लिमा जितुमनि बर' बिथांखौ जोङो मोननो हानानै खुब गोजोननाय मोनदों। दा बिथांमोनजों दिनै बावहाय 1000निबो खाथि थान्दैफ्रा बाहागो लागिरिफ्रा बिथांमोनजों खुब मोनसे गावसोरनि मोनथिनो लुबैनाय बाथ्राफोरखौ सोंलायनानै मोनथिनो लुबैनाय बाथ्राफोरखौ मोनथिनो लानाय खाबुखौ जोङो लालायनो हानाय बे खाबुखौ जों मोननो हादों। आरो बिथांजो बिबुंगोरा मुस्लिमा जितुमनि बसुमतारी गेदेमा बिथांजोआबो बिराद मोजां मोनसे गोरलै राहायै बिथाङा फिननानै मोजां फिननायखौ होलांनो हादों होननानै बुंदों। आरो दिनैनि मुगायाव माने लाइमोन बिथिंफ्रा माने जौ जुवा बा निसाजों माखासे लाइमोनफ्रा गाज्रि लामाजों हान्थिलांनायनिफ्राय जों माबायदि बारग'नो हागोन बेफोरनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै बिथांजोमोननिफ्राय जोङो मोनथिनो हादों। खुब गोजोननाय थादों। दा बे समाव आरो जोङो सासे जाफुंसार आबादारि जोङो मोननो हाबावदों दिनैनि हाबाफारियाव। बिथांनि मुंखौ जोङो पद्मश्री सर्बेश्वर बसुमतारी आसाम गौरब बान्था मोनगिरि बिथांखौबो जोङो मोननो हादों। दा बे समाव जोङो आबाद मावनायनि बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा जा माखासे लाइमोनफ्रा साख्रि नागिरबाय थानायनि अनगायैबो जे जोंनि आबाद मावनानैनो जोंनि आबाद फोथार थानायजों हा एसेल' थानायजोंनो माबायदि आबाद मावोबा जौगा थाखोनि आबाद मावनानै जोङो गावनि जिउखौ खुंनो हायो बे माखासे गियानफोरखौ जोङो बिथांमोननिफ्राय मोननो हादों। दा बे समाव जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि जानानै जोङो जाय बिथांमोना फुंखा सुबुं महरै जानानै बेवहाय बाहागो लाफैबाय खुब साबायखर बावनाय थादों जोंनिफ्राय। आरो लोगोसे बेवहाय गोबांथार जिल्लाया गासै दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय गासै 28 जिल्लाया बेवहाय बाहागो लाफैदों। जिल्ला आफादनि लाइमोन आफादनि माइनाव आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि मावथि सोद्रोमा बिथांमोना बे समाव बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ खुब मोनसे जोंगा मागायै खालामबाय, जाफुंसार होबाय। बेनि थाखाय जोङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। लोगोसे बानजाय आफादाबो खुब मोनसे खस्थ' खालामनायनि गेजेरजों बे साननैनि हाबाफारिखौ जोंनो खुंनायनि जि मोनसे जायगा बेखौ बानायना होबाय, जानाय थानायनि जि जायगा मोनसे बेखौ खालामनानै होबाय। जोङो बिथांमोननिसिमबो बिथांमोननि बानजाय आफादनि मावफुं सोद्रोमा मावफुं आफादगिरि बिथांमोननि जिल्लानि आफादगिरि नेहाथारि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि जों बिथांमोननिसिम जोंनि लाइमोन आरो माइनाव आफादनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थादों।